engineer tai sini ayu Sini komlang petrol pump sini edisi by colok jak integration kali mana integration ni pandawa pai chok pai ka sini borong ganang em irrigation tebu borong ganang em FDD they health tebu sini em fisheries tebu sini CEO tebu tonggo sini chief engineer tebu sini official staff rok tonggo जों दिनै पेट्रल पाम्प खमलुं पेट्रल पाम्प होनै इनाग्रेसन खालायखा जोंनि एडिसि निनो जों ओ एडिसि नि पेट्रल पाम्प इनाग्रेसन खायमानि यागल जों अमबो कायसे डेभलपमेन्ट नि पार्ट तानिके जों अर जे फालै रेभिनिउ मानाय अमसिनि लुक्रावनि बाङै जों हामख्राय तांमानाय अम कायसे सिनि रेभिनिउ नि कायसे पार्ट teibu जों sini edisi ni kwangma gari choli tong nini jirani awo ma payu nini te onano jaga o payu tong mani sini edisi ni head office aw busung tabok tini ni hoite yoks ni teibu o lokuro amsai ni lokuro khumlung area ni nini jongpui amsai ni kwangma lokuro petrol diesel nana ni hike ang jirania eba kheba nini agotala phaising khoyerpur rani baza yang bukola bagan hayo thangna ni nang Dini जों अरो सुदु चिनि एडिसि एडमिनिस्ट्रेशन नि गारि सिमे अरो थगनानाय नायमानाय आव हाया अमो जनगणनि बाङै जतनि बाङै फियक जाक जतनो अरो पेट्रोल डिजेल पाइमानाय दिनि नि सिमी दै पियर दै काहाम कोनो केरोसिन रक मिक्स खाइजा गरै अम हाइखे न मानाय दानि के गोबां जागा पेट्रोल पाम्प एलिगेशन जों नोगो जागा जागाओ नो पेट्रोल नि केरोसिन बुजाक दङ अम हाइरक जों गोबां कमप्लेन रक नोगो गारि रक हामिया अम हाइ गे जोंथिनि अरनि एडिसि नि होते जे सालम मानियो अम हाइ कुनो एलिगेशन फाइगलाक फाइनाय छालो गे अरनि लोकुरावबो गाना गिनि तंनाय रक हाइनो गानावो नो बेनिफिट मासनाय दैबो चिनि एडिसि बो जों अरनि होते किसा फाले जों रेभिनिउ आर्न खाइ मासनाय हानि बाङै चिनि एडिसि नि जे तांनाय रक स्टाफ रक दैसिनि जों साकथारमानि बाय बरकबो साकथारखा अरनि सामुं तांनाय रनो बिलाइखे हामबाय चिनि अरनि जे दिनैनि सिमी अर इनाग्रेशन खायमानि यागल अर स्टाफ दंनाय रक बोरै रकमां नोंनाय अर थग्रनाय हिंखे चिनि बुबाग्रानि वानसौमों अर जत थग्रनाय जतनो बोरै रक नोंनाय दिनै हयतो बरक सक फाइलिया फाइनाय सालो निरक नंनाय अर बोरै बायनो चालक जानाय तानिखे जों बोरै रकनो अमहाय जागावो इम्पोर्टेन्ट रनि नांगौ वुमेन एम्पावरमेन्ट जों गोबांमा जोंनि ससाइटियाव जों नोगो जोंनि बोरै रकनो जों इम्पोर्टेन्ट रमानि नगिया अमहाय जागा हिंखे सामुंखाय मेयाफो अमहायबो माथायाफो अमहाय रक जे हलायमानि बरक रुटिन माफिक शिफ्टेड खे मर्निं नि डिउटी डे इभिनिं नि डिउटी अमहाय खे सलाय जागो और बोरै रकनो डिउटी खालायनि Sekali semua ke petrol di sana kerana gas rok manfaat bagam tu rok sep sep nah samung botang nah nah tu bos kang salah. जों चेष्टा खायनाय नैनै CNG और बरक शिफ्टेड खायनाय अरनि इंडियन ऑयल ने फाइचक खायजा बरक सावो अरनिबो जदि स्पेस शॉर्टेज लैनो तानि हिंखे गाना गिनि तंनाय र जोंनि एडिसि एबा गभर्नमेन्ट नि हा रक अकुपाइड खाय तंबायो इंगे नायलायनाय और CNG जों रयमा खांखे दैबो हानाय बरकबो अफार खाय दङ CNG खायनायनि बागै खायनाय सालो जों CNG नावबो जों अरनियाव इनस्टल खालायनाय इनाग्रेशन खायफोरनि रक बहायनो फाइसक फाइफियोनाय अबयसेनो जोंनि CNG और चालु खायफोरंखे किन्तु जों बोसो अरनियाव नायलायनाय गारि रक हामानाय जादे हामाया जादे कारण प्रब्लेम हांखे तो जों और खाय लै लोकरनि समस्या फैनाय खायनाय बागै वान समung तरे तो खायनाय बागै वान समung दङ दै खमलंगो सिमिया जुदा जागा बोसों अमनि प्रोसेस जों नानाय ब जागावो सिनिटिफ्रा सामसायो
माहाय पेट्रोल पाम्प करै माहाय जागायाव जों लोगोरावनो सुबिदा रनानै बागै जों आगावनाय सर खमलुं थाफांनि खायसेंथे अबाहायके जे पेट्रोल पाम्प खायजाखै दंमोन बहुत डिपार्टमेन्टनि बिसिंखै दुइ दुजादि अमो PWD मेकानिकल सेक्सन बाय अमो साम खायजाबो ताबुक जे अरो स्टाफ के on staff ने fully additional on staff बुंनाय और जगह LDC तंनाय तेबो अरनि जे थावरनाय र अब रोटी नाय बरसिनि स्टाफ नंनाय on staff ताबुक जरति खरम तिनी तो बरनो हाय इंचा साइकेल माने सिटिनि ने दिउ तिनी बागै बर अर टोटल 8 जना तंनाय 8 जना बरक शिप शिप उंगै 4 जना on duty तंनाय